बुजिजोबगोन बे फिसा फिसा मानसिफ्रानो जायफ्रा माने दैयावबो थब्ल'नो रोङा जायफ्रा बोरियावबो खारनो रोङा। हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे मोनाबिलि समावहाय गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। नोंथांमोननो मोनसे रिएक्शन पॉइंट आङो मोननैसो रिएक्शन पॉइंटनि फारसे फंनैसो खोथा बुंगोन। आसा खालामो नोंथांमोना आंजों लोगोसे थाफागोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुनाय निश्चय नोंथांमोना बिथांखौ सिनायबाय। बिथाङा मोननैसो बाथ्रा बुंदों। बिथाङा मा बुंदों बेखौ जों खोनासंना लाग्रोनि आरो मा बुंथावना माबायदि रिएक्शन होथावना नैबेनि फारसे बेखौ जोङो नायनायनि गेजेरजों खोनासंनायनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामलांगोन। बुजिजोबगोन बे फिसा फिसा मानसिफ्रानो जायफ्रा माने दैयावबो थब्ल'नो रोङा जायफ्रा बोरियावबो खारनो रोङा बेबायदि व्यक्तिफ्रानो दिनै गिदिर गिदिर खोथा बुंलाबायनानै इउपिपिएलखौ बांसावनो जोबोद खामानि मावसोबायदों। हाग्रामा महिलारिया रावनिबो खोथा आच्छा फार्स्ट रिएक्शन पॉइंट आं हमदांना मोनबाय। बिथाङा बुंनो सानदों जे दिनै सानैसो मानसिया होनना बुंदों इउपिपिएल हान्जानि फारसे बायदिसिना खोथा बानसावनो नागिरबाय थायो बा बानसावदों। गिबि गिबियावनो बेनि मास्टार बा बेनि गुरुखौ होननानै जोङो बिथांखौ सनमान होयो। बिथाङानो फार्स्ट इउपिपिएलनि सुक्तिनि फारसे इउपिपिएलनि मानाव गेदेर सिएम बिथांनि फारसे इउपिपिएलनि सान्थौनि फारसे इउपिपिएलजोंहाय खामानि मावनाय सोद्रोमाफोरनि फारसे आरो इउपिपिएल पार्टिनि जोनोम जानाय इउपिपिएलनि फुल फर्म बायदि बिथाङा मोनसे समावहाय जोबोद जिगाब जिगाब बुंदोंमोन। नाथाय दिनै हरखाबै बिथाङा बबे रावजों बे खोथाखौ गावनि खुगाजोंनो बुंखो आं बेवहाय खुनु पइन्ट हमना मोनासै। आच्छा जियानो हक मा बुंदों जों खोनासंना लाबावनि। खोनासंग्रा नङा रावनिबो सुबुरुनथाय बियो लाया। गावहा जायखौ नुहुरदों गावनि इन्ट्रेस्टआव गावनि थाखाय मोजांब्ला दों बाहायनो थांगोन। रायजो राजानि मोजां गाज्रिखौ बियो सिन्था खालाया। रायजो राजाया राननानै थाथों रानब्लाबो बियो जेबो बुजिया अखंखिया। दा बेबायदि आखलजों जोङो जाथि दानो हाया आरो बेनि थाखायनो बुंनो लासिंसिं जायो। जोंनि दिनावहाय गोबां दावराव दावसिनि परिस्थिति जोङो सम्मुखीन जानांदों। दिनै प्रमद बर' बिथाङा पावाराव फैनाय लोगो लोगो बिटिसिआव जेसेबां जाथि गस्थि दङ बयखौबो ज' खालामदों। बयनिबो सुखु दुखुखौ बुजिनो सेस्था खालामदों। खुलुमबाय नमस्कार। भिडिअआ नैबेसिनोमोन। दा बिथाङा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। बिथांनि गोदान आगान सुरनायजों लोगोसे बिथांनि फिउचारा जोबोद ब्राइट जाथों नैबे जोंनिफ्राय वेल विशेस थाबाय। खिन्थु बिथाङा अलरेडि गावनि जे लिडारशिप क्वालिटि बेखौ बहाबा नङा बहाबा बिथाङा अलरेडि खोमानानै लाबाय नैबेखौ नुहुरो। जिहेतु जे खोथानि फारसे बिथाङा दिनै नैबे मेल मिटिङावहाय बिथाङा फोसावदों बुंदों बानसावनाय खोथा गावनि 15 बोसोर सासन कालावहाय बिथाङा सासे डेपुटि चिफ महरै 15 बोसोर खुंथायाव थाबाय। जिहेतु अब्ला बे सोंथिया बिथांनि फारसेबो जे बिथाङा मानि थाखाय फेलार जा। दिनै सासे लिडारा रायजो राजाखौ लिड खालामगिरि बिथाङानो दिनै लामा ससेयाव आन्दायनानै बिथाङासो दिनै गावनि दानाय पार्टी गावनि जोनोम होनाय पार्टी जाय पार्टीखौ लानानै बिथाङा गोग्गानाय दङमोन जाय पार्टीखौ लानानै बिथाङा दिनै गोबां मोजां गाज्रि खोथा बुंबोबाय। बावैसो सिगांबो बिथाङा जोबोद इउपिपिएलनि जे सुक्ति बिटिआर सुक्तिखौ लानानै गोबां बायदिसिना बाथ्रा बुंबाय जे बेयो मोनसे सोरगोआव थानो ना नोरगोआव थानो होननाय बाथ्राबो जोङो खोनानो मोनबाय।
दा बिथाङा बुंदों 15 बोसोराव गोबां दावराव दावसि जादोंमोन। बिथां बायदि सासे गोख्रों दैदेनगिरि, लेखा गोरों दैदेनगिरि, सान्थौगिरि बिथांनि थासेयावबो बेफोरबायदि जाथाया जादोंमोनब्ला अब्ला बहाबा नङा बहाबा बिथाङा गावनि फेइलारखौ नुहुरदों। गाव जेनबाय, रायजो राजाखौ दैदेननो हायासै, लिड खालामनो हायासै, मोजां लामा दिन्थिनो हायासै। बे बिथांनि परिचय दिनैनि समाव। दिनै गोबां सेस्थानि गेजेरजोंबो दिनै बिथांखौ बिथांनि समस्थिनिफ्राय रायजो राजाफ्रा मानो जोगारदों? दिनै पार्टिखौ दोनथ'नानै दिनै बिथांनि फारसे रायजो राजाफ्रा माबायदि बोराबनाय? अब्ला दिनै बिथाङा दिनै जाखिनि खोथानि फारसे बिथाङा क्लेरिफिकेसनखौनो होन बा बुंफिननाय बाथ्रा, बिथाङा गावनि स्टेटमेन्टनि फारसे गावनि जे बुंना लादों, दिनै बेखौ बिथाङा गावनि परिचयखौ गाव होना लादों होननानै आं सानो। जितु नैबे भिडिअनि दारा जों बेखौ बुजिना मोनो। आरो जाहैबाय बारग' चिफ हाग्रा महिलारि सारनि फारसे बिथाङा बुंदों जे रावनिबो खोथा खोनासङानो। अब्ला नोंथांमोन बायदि गोरों दैदेनगिरि थासेयावबो बिथांखौ बुजायनो हायैया बे नोंथांनि फेइलार। आरो बेलाफारसेथिं जाहैबाय दिनै BPF दोलोखौ बिथाङा थोंजोङै बुंदों जिहेतु BPF दोलोआवहाय सोरबायदि मानसिया दङ नुगोन नोंथांमोना थब्ल'नोबो रोङानो, सानस्रिनोबो रोङा, माबायदि बेफोरबायदि बुंदोंमोन। दा जियानो हक, दिनै नोंथांमोन बायदियानो जुदि स्कपखौ लाबाय थायोब्ला, आं लिडार होनानै जुदि एख' इनिसियेटिभ लायालाबासिनो मा मावनांगौ मा मावनाङा जुदि ओरैनो लिडारगिरि खालामोब्ला अब्ला नोंथांमोन बायदिया थानायस्राय थायैया साबसिन। यां जेनेरेसनफोरनि इयुथ्सफोर दिनै गोबां फैगासिनो दङ। बिथांमोनाबो चान्स मोननांगौ। जिहेतु इन फिउचार बिथांमोनाबो सानसे नङा सानसे समावहाय मोनसे लिडारशिप क्वालिटिखौ बिल्ड खालामनानै निश्चय जोंनि गेजेराव फैगोन। दा नोंसोर बायदिया थाबाय थायोब्ला ओरै बास्लायलाय ओरै बास्लायलाय, ओरैबा ओरै बे एखे खोथाखौनो ओरै थायोब्ला आलदा बुङो, ओरैहाय थायोबा ओरैहाय गाथेहरो। दा बेफोरबायदि पलिटिक्सआ जोंनि गेजेरावहाय गोबां माने गुलाय गुजाय सोमजिहोगासिनो। बेनिखायनो बिथांमोन बायदिया साफा दिनैनि समावहाय गावनि मान सन्मान मर्यादाखौ गाव निजेनो गावनि आथिङाव गाव निजेनो दाननानै लादों बा फोजोबनानै लागासिनो दं। जिहेतु जोङो नुबाय दिनै जोंहा हब मन्त्रि सासे मा अबस्थायाव दं मोनथिया। बर्थमान दा बिथाङा डेपुटि चिफ बारग' बिथांनि पजिसनहा मोनफिनगोन ना मोनफिना बे समासो खोन्थासिगोन। खिन्थु बिथाङा नैबेनिफ्राय बारग'नाया एथ' सहस नङा, जोबोद गोब्राब जागोन। आरो बिथाङा जाखिनि खोथा बुंदों बे रावनिबो फारसे नङा, गाव निजेनि फारसे निजेखौ बुंना लानाय बायदि नुहुरो। बाखि रायजो राजा नोंथांमोना मा सानो नैबेनि फारसे? आं नुसनाखैमोन भिडिअखौ, दिनै बेरबो नुसननानै नैबे रिएक्सन पइन्टखौ लाबोनाय जाबाय। बाखि नोंथांमोना कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय। बुजिजोबगोन बे फिसा मानसिफ्रानो, जायफ्रा माने दैयावबो थब्ल'नो रोङा, जायफ्रा बोरियावबो खारनो रोङा,